बक्सा बिजाबनि फोसावगिरि 17 मार्च 2017 बिजाबनि बेसेना 100 रां नायखां बिलाइ बायदियै बे बिजाबाव गासै दों 10 सुंद' सल'फोर दं। सेथियाव हाग्रा गुदुंनि फलान, नैथियाव सायखं गैयै सायख्लुम, थामथियाव बेरामनि कफि, ब्रैथियाव मानो बुङो, बाथियाव अन्थाइ दै अमृत, दथियाव माधबी, स्निथियाव सोमदोन, नैथियाव रुंग'नाय सोलेराव रमान्सनि सिमब्रेनाय बार, गुथियाव उनफिन फाफिन आरो जिथियाव दायनाया सोर। मिजिंथिबायदि बिथां मेंरोङै बर'निफ्राय आरोबाव बेबायदिनो गोदान गोदान बिजाब सोरजिनाय फरायनो मोनगोन होननानै लोगोसेनो बिजाबनि खौरांखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।